हरिसिङा समस्तिनि सिङाव थानाय तामुलबारि बिसिडिसि आरो बे बिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे गामिफोर आरो बे गामिफोराव MGNरेगानि स्किमनि दारा जि DRDनिफ्राय सेंसन जाना लाबोनाय स्किम्सफोर आरो बे स्किम्सफोरखौनो दिनै बेखेवनायनि हाबाफारि आरो बे हाबाफारियाव जोंनि हरिसिङा समस्तिनिनो TCLCC चेयारमेन जुनास दैमारि बिथाङाबो जोंजों लोगोआव दंफायो। जोंनि तामुलबारि बिसिडिसिनि चेयारमेन जाहा बायदेव बिथाङाबो जोंजों दं। लोगोसे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनिफ्राय बाहागो लानो हानाय जोंनि GRS बिथां आरो बिथांजों लोगोसे एग्रिगेटेड इन्जिनियार आरो जोंनि UPPL दोलोनि बिबानगिरि बिथांमोन साफ्रोमखौबो लानानै जोंनि तामुलबारि बिसिडिसिनि सिङाव 20टा MGNरेगा स्किम सेंसन जादों आरो बिनिनो नैबेखिनि हाबाफारियाव फुंनिफ्राय लानानै दासिम जोङो मोनबा MGNरेगा स्किमनि हाबाफारिखौ जोङो बेखेवदों। दा स्किम्सफोरा बेबायदि जे लाइन डिपार्टमेन्ट आरो लाइन डिपार्टमेन्टआव थानाय स्किम्सफोरा जोंहा एग्जिकिउसन जागासिनो दं, जोंहा इमप्लिमेन्टेसन जागासिनो दं। बिनि अनगायैबो जि सेन्ट्रेल सेक्टर स्किम्स दा MGNरेगाया सेन्ट्रेल सेक्टर स्किम्स आरो बे MGNरेगाया सेन्ट्रेल सेक्टर स्किम्स आरो बे कमप्लिटलि जे रुरेल एरियाफोराव बे खामानिफोरखौ बेबहार खालामनाय जायो आरो बिनिखायनो गोथैसालियाव थांनाय लामाफोर, फोथारनि गेजेरजों थांनाय लामाफोर आरो बेबायदिनो एग्रिबान आरो बेजों लोगोसे माखासे IBS स्किमफोरबो जोङो MGNरेगानि दारै जोङो मोननो हादों। दा बेनिखायनो तामुलबारि बिसिडिसियाव जोङो 20टा स्किम 24 आरो 25नि जि मा होनना बुङो फिनान्सियेल इयार बहाय जोङो मोननो हादों। दा बे खामानिया जोबखांनायनि उनाव आरोबाव जिहेतु दिनै 1 एप्रिल आरो बैसागु दाननि एसे उनावनो मोनसे ग्राम सभा जाबावगोन प्रत्येकटा बिसिडिसियाव आरो बे ग्राम सभायाव 26नि जि फिनान्सियेल इयार आरो बे 25 आरो 26 फिनान्सियेल इयाराव आरोबाव बेबायदि प्रायरिटि लिस्ट हिसाबै 100निख्रुइबो बांसिन MGNरेगा स्किम्सफोरखौ जोङो प्रप'जेल DRDनिसिम जोङो हरनो हागोन आरो MGNरेगानि स्किम्सफ्रा आसलते कुनु इलेक्सन कड अफ कन्डाक्ट डिक्लेयार जाब्लाबो बहाय जेबो हेम्पार जाया। MGNरेगा स्किम्सआ कन्टिनिउ जाबाय थायो आरो बिनिखायनो 25 आरो 26नि जि MGNरेगायाव जों मोननो गोनां जि प्रायरिटि लिस्टफोर आरो बहायनो तामुलबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो रेभिनिउ गामि आरो बिथांमोना जाखिनि समस्या जि माने लामानि समस्या आरो बे लामानि समस्या आरो बेजों लोगोसे गोथैसालिफोराव थांनाय समस्या आरो बेबायदिनो प्लेग्राउन्डफोराव आर्ट फिलिं आरो बेबायदिनो माखासे कमिउनिटि जि माने प्लेसफोर जायगाफोर आरो बहायबो माने बहुद माने स्किम्स मोननायनि राहा लामाखौ जों नुहुरदों आरो बेनिखायनो MGNरेगा स्किम्सनि दारै जि स्किम्सआ जोंनि गामि ओनसोलफ्राव बेबहार खालामजायो आरो बे स्किम्सखौ जों मोननो हागोन आरो ओनसोला बे MGNरेगानि दारैनो जथेस्थ' डेभेलपमेन्ट फैगोन। गोजोन्थों।